खुलुमबाय मानगोनां रायजोफोर आरो आंनि जिबि ब्लग फेमिलि नोंथांमोन। फटबरजरायाव जानाय जाथायाथ' गोगोमानो जाहैबाय। दा थार ओंथियाव बियो मा? थारैनो आन्दोआव मा? मानि थाखाय रैखा खालामग्राफोरखौ दिनै मुर्थि मुसुखा सावनानै जै दोनि होदों? दिनै मानि थाखाय रैखा खालामनो थांग्रा माखासे दैदेनगिरिफ्रा बिनि थाखाय जोबोद रेसपन्सिबिलिटि जानानै थाखो? ओरैनो दलद थानाया रायजोफोरनि थाखाय गोनांथिसिन ना एसे एनैब्लाबो सहाय हैनाया, रैखा खालामनो थाखाय थांनाया साबसिन? बेखौ रायजो राजायासो बासिगोन। दिनैनि समाव जाय रैखा खालामनो थांदों बिथांमोनखौ दिनै गोबां मुं सुनानै मुसुखा सावदों। बाथ्राया मा? आरो बिथांमोना बुंदों जे बिराद गोजान न'खरफोरनि जोबोद गोजान किल'मिटार उननिफ्रायसो बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ बेंखन होनाय जागोन, गायसननाय जागोन होननानै। थारैनो रायजो राजाफ्रा बे खोथानि सायाव मा बुंदों? बेनि फिननाया मा? बेयाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि बिबुंथिया मा? बेयाव रायजो जाबोनाय गोदो गोदायनिफ्रायनो थाबोनाय रायजो राजाफोरनि बेखौ लानानै बुंनाय मतामतआ मा? दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेयो जोबोद मोजाङै बेरखांगोन। बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोसे जायफोर बे ओनसोलाव रायजो जादों बिथांमोनासो मिथियो। जोङो सा बुंबा बेखौ जों बारा मिथिनाय जाया। बेनिखायनो दिनै मोनसे खोथाखौ आङो बुंनो नागिरदों जे जाय रायजो राजा बिथांमोना सोरखौबा दालालि, सोरखौबा मुं सुनानै दिनै हमथानानै गारियाव एसे नारा नाथा जादों, बे भिडिअआ खौरां बिजोङावबो गोसारदों। आरो बिथांमोनाबो फिन माखासे आफाद अर्गानाइजेसनफ्रा दा बिथांमोनाबो फिन 24 घन्टानि गेजेराव एपलजाइज बिजाबा रायजो राजाफोरखौ केस होफिननायनि खोथा। बेफोर मानि थाखाय जादों? माब्रै जादों? गोरोन्थिया सोरनि? जाय बिथांमोना बेवहाय सार्भे खालामनो फैदोंमोन बिथांमोना हाखौ फानहरनायाव बा हगार हरनायाव सापर्ट दं नामा? रायजो राजानिफ्राय सिख'नानै लाबोनानै गुबुननो हरनायाव मदद दं नामा? ना रायजो राजाफोरखौ मदद होनोसो बिथांमोना फैदोंमोन? आरो रायजो राजाफ्रा सोरखौ नुनानै रागा जोंदों? आरो सोरखौ रागा जोंनानै बिथांमोना सोरखौ बुदों? बे रोखोम जाथायनि सायाव मा डिसिसन जागोन? आरो जायफोर आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना एसे एनै बुहरजादों बिथांमोना इयुनाव गावनि आंगोनि सुबुं होननानै रायजो राजाफोरखौ निमाहा होगोन ना होआ? बेफोर गासैबो प्रश्नआ दिनै नोंथांमोन नायगिरिफोरनाव। नोंथांमोना मोजाङै बेखौ लिरनानै हरबानो जाबाय। लोगोसे बेयाव थानाय रायजो राजा जाय खस्थ' मोननांदों बिथांमोनासो मिन्थिगौ होननाय बादि बिथांमोना मा बुंदों बे थार्मेल पावार प्रजेक्टनि सायाव रग' बेखौ नोंथांमोना खोनासंनानै जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय। आरो जोबनायाव बेखौबो कमेन्ट हर दे रायजो राजाफोरनि जेनोखि हाबा मावनाय, आन्दलन हाबा मावनाय, आरो बियो मोनसे अरखिनिफ्राय अरखि जोंलांनो हमदों, बेखौ थारैनो सोरबा थुनजुलायदों ना बिथांमोनानो गोसो जादों? बेखौ क्लियारै फोरमायनानै कमेन्ट्सनि गेजेरजों फोसावहर। बेखौनो आङो नोंथांमोनाव आखाइ खबजबनानै आर'ज गाबबाय। जोंनाव दिनैसिमबो सोंफैयाखै बा खबरखौनो लाखै। ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ जोङो एबसुनि आफादगिरि बा सोरबाया जोंखौ बायदिसिना, सोरबा कंग्रेसनि, सोरबा बिपिएफनि, सोरबा बायदिसिना आफादनि मानसिफ्रा जोंनाव लोब्बा दं होननानै बिराद ससियेल मिडियायाव सावरायगासिनो। गामियाव फैनानै सोंफैग्रोनो हागोन जे ससियेल मिडियायाव होबाय थास्लायस्लाय जोंनि गामियाव एबसुआ फैनानै मा खालामदों मा खालामाखै बेखौ सोंफैनो हागोन आरोखि। जोंनि गामियावथ' एबसुआ दिनैसिमबो सापर्ट होनाय दिनैसिमबो गैया। आरो दिनै एबसुआ मा जादों मा जायाखै खबरखौनो लाखायाखै। दा बिथांमोना ससियेल मिडियायाव होस्लायस्लाय होयैयानो साबसिन आरोखि। बेफोरबायदि माबाखौ फांफुं माबाखौ निउसफोरखौ दा बावैसो जों ससियेल मिडियायाव नुगासिनो दं जे जोंनि गामियाव माखासे आलासि फैदों। बे आलासि फैनाय बिथांमोननि जे मुसुखा, बेखौ मुसुखाखौ सावगासिनो दङ। नाथाय बे बिथांमोना दे जोंनि गांनाय उखैनायनि थाखाय जे जोंखौ मा अबस्थायाव दं, माब्रै थासारियाव दं, बेखौ लानानै जोंनि माखासे माबाखौ उसुबिदाखौ नायथिंनोसो फैदों। दा बिथांमोना जोंनि उसुबिदाखौ नायथिंनायाबो मानिबा दायनिगिरि जाबाय नामा बिथांमोना? नाथाय बिथांमोननि मुसुखाखौ सावनायाथ' माबा समाजनि माखासे बिराद गिदिर बेरेखा जायो। दा एबसुनि माखासे बिथांमोना बेफोरबायदि हाबाखौ मावनाया खिन्थु समाजनि माखासे बिराद गिदिर गोरोन्थि होननानै जोङो गामिनि रायजो राजानि साननायाव जों बेखौनो फोरमायनो लुबैयो। नाथाय
समाजनि मोजां खामानि मावनो थांनायाव बिथांमोना बेफोरबायदि सोरनिबा राजनितिकनि दलनि बा सोरबा माबानि दलनि हाबफैनायखौ नोंथांमोना जोंनि रायजोखौ दलाव दंफायो होननानै साननो नाङा। नाथाय जोंनि थामोनथानि थाखाय जोङो जुजिगासिनो दङ जोंनि आन्दलनखौ लानानै। नाथाय बिथांमोना जोंनि मोजां गाज्रिखौ सोंनो फैनाया बिथांमोननि जेबो गोरोन्थि गैया। बिथांमोना सोरबा आबसुआबो फैनो हागोन, सोरबा माबाबो फैनो हागोन, सोरबा माबायाबो आमसुआबो फैनो हागोन। नाथाय बेफोरबायदि फैनायावथ' जोंहा जेबो बुंनांगौल' गैया, रावखौबो जेबो गैया। नाथाय जोंनि दुखु सुखुखौ दायनानै खबर लानोसो बिथांमोना जोंनाव हाबफैदों। दा बिनि गेजेरावहाय जोंबो एबसुखौ हांख्रायदोंमोन आगोलाव, नाथाय एबसुआ दिनैसिमबो खनसेबो जोंनि खाथियाव फैयाखै बा जोंनि मोजां गाज्रिखौ खबरखौनो लायाखै। नाथाय नोंथांमोना दि जों ससियेल मिडिया नुगासिनो दं, सोरबा आलासि दावराव देख्रेबमोन, सोरबा सारमोनखौ सावगासिनो दङ। नाथाय बे सावनायनि थाखाय नोंथांमोननि बेफोरबायदि हाबाफारिया बिराद गोरोन्थि जादों आरोखि। जाय बेक्तिया जोंखौ जे राजनितिकनि लोब्बा दं होननानै बुंदों, बे बेक्तिया जोंनि गामियाव हाबनानै नायफै बा जोंनि गामियाव सोंनानै नायफै जे जों राजनितिकनि लोब्बा लानानै बे आन्दलनखौ खालामदों ना मादों। ओरैनो जानला मोनला बुंनाया खिन्थु बिथांना थिग जायाखै आरो जानायबो नङा बेफोरबायदि थिग माबाया बुंलाबायनाया। जोङो खुनु राजनितिकनि लोब्बा लानानै जों बे आन्दलनखौ खालामाखै आरो जोंनि थामोनथाखौ लानानै जोंनि गामिनि माखासे उसुबिदाखौ लानानै जोङो बे माबाखौ आन्दलनखौ खालामनाय जादों। आरो सोरखौबा बेबायदि लेथायनानै बा सोरबा माबाखौ बुंनो नाङा। आरो नोंथाङा जोंनि गामियाव फैनानै सोंनानै नायफै मा उसुबिदा जादों, मा थासारियाव दङ। दिनैसिम जोङो 6 दिन 7 दिन जालायलांबाय, जानाय लोंनाय जोंहा जेबो माबाया थिग गैया। गथ' बिसि फिसा जोङो न'खराव नांलाय खमलाय जागासिनो दङ बे उसुबिदानि जुनै। दा नोंथांमोना बेफोरखौथ' जेबो सिन्ताखौनो खालामाखै। ओरैनो ससियेल मिडियायाव जानला मोनला बुंलागासिनो दङ जे बेफोरबायदि जानो नाङामोन, बेफोरबायदि खालामनो नाङामोन। सोंनानै नायफै जोंनि गामियाव मा उसुबिदा जानानै दङ। ओरैनो ससियेल मिडियायाव बुंलाबायनाया नोंथांमोना थिग जायाखै। थारैनो नोंथांमोना खोनानो मोनबाय, बुजिबायबो। भिडिअखौबो एसेखिनियाव दोनथ'बाय। थेंक इउ वेरी मच फर वाचिं। लाभ इउ।